हाय गाइस बसुमतारी ब्लग चेनेलाव नोंथांमोनखौ बरायबाय आं दायो न'आवनो दं ओमफ्राय न'आव थानानै आं मा खालामगोन मा अबाव थांगोन ओरैनो बेरायगोन बा न'निफ्राय फैगोन बायदिसिना ब्लग आरोना नाला बुंसा ब्लग खालामगोन आं दिनै नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय थुरु बिदिबा हाय गाइस बसुमतारी ब्लग चेनेलाव नोंथांमोनखौ बरायबाय गोजोन फुंबिलिनि गाहाम हामलायनाय जासिहरबाय नोंथांमोननिसिम नै आं दायो गामियाव बेरायगासिनो ओरैनो माने थांगासिनो आरोना नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय बेयो जों गामिनि जास्ट लामाफ्राबो थिग जायाखै अन्थाइफोर गारनानै दालायनाय जायाखै आरो अखा हागासिनो साथा बायला लाना बेरायगासिनो बे फुख्रि अखा हागासिनो अखा बोथोरा बिराद गाज्रिमोन उफाय गैया माथो खालामनो बेरायगासिनो गामियावनो आरोना गय जादों गय नै जोंना बाजैया माफ्ला फिसा फिसा हेबगासिनो गथ' फिसा फिसाफोरनि गोजां बोथोर सौफैबाय नालाय एकदम माफ्ला हेबनाय सुरु जालायबाय आरोना बेयो गिदिरनिबो हेबनो हायो ओमफ्राय फिसानिबो हेबनो हायो माफ्ला फिसा फिसा हेबदों आरोना गथ' फिसा फिसानि गिदिरनिबो एसे गिदिरनिबो जायो आरो बेनिफ्राय गिदिर गोलाव हेबबाथाय गोलाव हेबनांगोन आरोना बिदि मोनबैसेजों मोनसे जागोन मोनबैसेजों मोनसे जागोन गिदिरनिबाथाय मोनब्रैजों मोनसे जायो ओमफ्राय फिसानिबा मोननैजों मोनसे जागोन आरो एसे आग्लायगोन आरो नि कालारा बिराद मोजांलै बिराद बरिया नुयो माने ना गुफुर पिंक कालार गुफुरा मोजां जागोन गुफुरखौ सुबाथाय मैला नाङो बिराद बारा थिग जानाय नङा नैबो मोजां कालारा नै मोनसेया एसे सोमजोर मोजां नुयो जे माफ्लायबाय दंमोन ओंखाम जानो थांनाय खोमानो सिखारलांनायबो गैला आरोना गोबाव दिनै दायो फिथा जायोनो लेंहरदो मा जायो नायनि र' थांनि र' थांगासिनो आं दा फिथा सावनाय लेंहरलायखोब्रा मा जालायखो सेस बोरमाफ्रा खिलाजोब्बायलै जारलासो मानि फिथा नायदिखो थावनि फिथा थाव सिथाव संदा ना थावनि फिथा संनिखो थाव माने सावो आरोना जों दायो पारफेक्टलि एवनोसै फिथाखौ नै जों दा माने दानानै लाबाय आरोना फिथाखौ ओमफ्राय दा एवसिगोन माने नैयो नै दायो सुरु खालामसिगोन एवसिगोन बेयो ओरै दोनबाय सुरु जासिगोन आरोना दायो थावा माने गोदौगासिनो नै फेंफोना खारबाथाय होसिगोन आरोना फिथाखौ एवलांसिगोन आरो थावनि फिथा माइब्रानि आरोना माइब्राखौ अन खालामनानै बेखौ एवो आरोना दुंबाय दायो ओमफ्राय नै जों दायो माने होसिगोन आरोना मोनसे मोनबासिम होजायो बिदिनो थाव दुंनाय लोगो लोगो बिदि होबानो जाबाय होमबानो थावनि फिथा जायो आरोना बेयो फाइनालि मोनबाय नै एसे खामफ्रामबा गोथावसिन जायो बरिया फेन्टास्टिक गोथाव मोनबाय आरोना बरिया मोनबाय जाथावथाव नंखायो फाइनालि एवखांबाय नै जाबाय दे जानायनि प्लान ओरै रखम माने मोनजोब्बाय आरोना बरिया फेन्टास्टिक फाइनालि साहाबो फुदुंखाबाय साहाजों लोगोसे फिथाजों दांसिन मोनो ना जोंनिया जानाया बिराद बरिया गोदैनो साखिनायनोसै नै जाना नायनोसै माबायदि गोथाव जादों माथो ना होमबाबो गोथाव जादों थिगानो जानो बरिया नोंथांमोनाबो न'आव एवना जानो हागोन ना बिदि एवना जानो हायो आरो गोथाव ना माइब्राखौ अन गुन्दै खालामनांगौ बेनिफ्राय सिथुमनानै दै एसे होनानै गथा खालामनांगौ ओमफ्राय एवनांगौ आरो नोंथांमोनाबो एवना जाबानो जाबाय बरिया गोथावैनो जादों लोगोसे आंनि इउटुब चेनेलखौ नोंथांमोना साबसक्राइब खालाम आरो लाइक खालाम
शेयार खालाम कमेन्ट खालाम ओमफ्राय लोगोसे बेल आइकनखौबो दबायना हो दिनैनि भिडिअआ एसेयावनोसै नेक्स्ट भिडिअ थाब फैगोन बाय बाय